So खुलुमबाय लोगोफोर बिटिआर इनफो स्टडी इउटिउब चेनेलाव आङो नोंथांमोनखौ दिनै बरायनानै लाफिननो आङो मोननै बाथ्रासो बुंनो नागिरदों मोननै बाथ्रा बेनो जाहैबाय मा जेनोखि बारग' बिअ अमर सिंह ब्रह्म सारनि बुंनाय आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि बुंनाय बाथ्राया जाहैबाय मा नोंबो गोमोगोन आरो आंबो गोमोगोन सरासनस्रा रायजोफ्रा बयबो गोमोगोन आंबो दिनै बिराद कनफिउजन जागासिनो दं गोनो गोथो बेनि बुंनायखौ जुदि मोजाङै जुदि खोनासङोबा अमर सिंह ब्रह्म बुंनायाबो थार अमर सिंह ब्रह्मआ जे बाथ्राखौ मिडियायाव प्रेसमेन्ट होदों बेखौ खोनासङोबाथ' बिनि जेनोखि बिटिसि एकाउन्टनि बाथ्रा बुंबाय बिटिआरनि एकाउन्टनि बाथ्रा बुंबाय बिनि दफाफोरनि बाथ्रा बुंबाय दफाफोरनि लिरनायनि बाथ्रा बुंबाय बेखौ खोनासङोबाथ' थार बेरा फारसेथिं आबसुनि आफादगिरि दिपेन बर' साराबो दाना बुंलायबाय दा जों सरासनस्रा मानसिफ्रा मारै आरो सोरनिखौ लागोन आं बिराद मोनसे गोनो गोथोआव दङ तारमाने मेन बाथ्रा फैदों सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड CSB जे बिटिसि आव बै समाव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड दंमोन आरो बिनि गेजेरजों बिटिसि आव ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4 जे केटेगरिनि माने वेकेन्स पस्टफोरखौहाय एडभार्टाइजमेन्ट होनानै सार्कुलार खालामनानै माने इन्टारभिउ पार्टिनानै साख्रियाव थिसननाय होदोंमोन दा बे मर्यादाखौ मोनफिननो थाखाय दाखालि बावैसो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' साराबो प्रेस मिट होदोंमोन आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदोंमोन कि थाबैनो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डखौ फिन आरो दाफिननानै जेन' मा होननानै बुंदों दाफिननानै जेन' बिटिसि एबा बिटिआर हालामाव थानाय लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4 जेनोखि वेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि माखासे राहा लामाखौ खालामो बेखौ खावलायदों आरो सिगां समाव इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबोबाय थादों जे बिपिएफआ बेखौ हाइकर्टआव केस होदों होननाय CSB खौ दा आंना माथाया मालाबा ओरै गिदिङो राजनितिनि बाथ्राखौ फैबाय आंना माथाया गिदिङो बोरैबा माबोरै जाखो सोरनिखौ लानो बिदिबाथ' गला जाजोबगोनलै माथाफ्रा ना आंनाल' गला जागोन नामा बेखौ आं मिथिया आरोना खिन्थु आं जा फिलिं खालामदों आं दा जेनोखि मोनदांदों आं सोरनिखौ लानो जों सरासनस्रा साधारन मानसिफ्रा ओरै जानो ना ओरै जानो सोरनिखौ लानो बेबायदि मोनसे बाथ्रा फैदों ओमफ्राय फैगोन समाव जों खिथासिगोन दिनै जेनोखि थन्न अमर सिंह एक्स बिअ अमर सिंह ब्रह्मआबो बिराद थन्न बाथ्राखौ बुंबाय जे लोगोआव दावराव देख्रेब दंफायो आरो गुबुन दंफाबावो आरोना आंथ' भिडिअखौ जोबजासे नायो आं जोबजासे नायजोबबाय नायनायनि उनाव आङो माने आन्दाज खालामबाय आरो बाथ्राफ्राथ' मा होननानै बुङो नायोब्ला आरोना एसे बोरैबा मोनो गोजांस्रिउ मोनदां माने बियाव अमर सिंह सारा मोनसे बाथ्रा बुंदों कि 60टा जुदि बियाब जायोब्ला बे थाखानाय एरियायावनो जुदि 60टा बियाब जायोबा मोनफ्रोमबो माने मोननै बिसिडिसिजों मोनसे बियाब जागोन अब्ला फिसा जानोसै अब्ला फिसा जायोबा पन्सायतनि माखासे माबाफ्रा पावार थांनोसै होनना बुंदों होमबाथ' आं गिदों आरो शक जादों आबाब बिदिबो जानाय नङा माबायदि एरिया एक्सटेनसन जामारनांगोन अब्लासो जागोन जुदि अमर सिंह जुदि सार बुंनाय जुदि बाथ्राया फिउचाराव जुदि जायोब्ला बिराद गिदिर लाजिनांगोन आं बेखौसो बुंदों आरो दा जाथों फिउचाराव माने जोंबोथ' बारा मिन्थिया नालाय खिन्थु गमामायै जुदि अमर सिंह सार बुंनाय बाथ्राया जुदि जामारोब्ला फिउचाराव जुदि फिसा मोननै बिसिडिसि मोनथाम बिसिडिसि जुदि मोनसे मा होनना बुङो बियाब जामारोब्ला आरो बिनिफ्राय जुदि इलेक्सन जायोब्ला बे पन्सायतआनो जागोन आरो पन्सायत सेक्रेटारिनि बिबान बायदियानो जामारगोन होमबा बिराद गिदिर मोनसे माबा जामारगोन आरो स' बेनि सायाव माने आंनि भिडिअ खालामनायनि मेइन उद्देश्य जाहैबाय मा आङो हमनो हायाखै ओंखायनो आं लुगैदों कि जोंनि जायफोरनाखि माहारिखौ दैदेनो जायफोरनाखि दिनै जोंनि बिटिआरखौ दैदेनगासिनो दङ एबा मेलेमजिबिफोर दं बिथांमोना जेन' मोजाङै जेन' सालिजारि खालामनायनि गेजेरजोंहाय जेनोखि बाथ्राफ्रा जेन' खुनु मोनसे गोहोम गोग्लैया एबा खहा जानाय बेफोरबायदि मोनसे जाया बेनि थाखाय जेन' खामानि मावलायो बे आंनिफ्राय माने रायजो जानानै आं बे बाथ्राखौ बुंबाय आरो मानोना दिनै एबसुनि आफादगिरियाबो अमर सिंह सार बुंनायनि उनावहाय बिथाङाबो प्रेस मिटआव एबा मिडियानि गेजेराव बुंदों प्रेस मिट नङा मिडियानि सोंनायाव बुंदों कि दाबो अपेन चेलेन्ज खालामनो गोसो दङ बिथांमोना जुदि 6 सिडुलनि बेसेबां एक्सपार्ट एडभकेटफोरखौ लानानै साइडआव आरो
माने मोनसे न'आव जिरायनानै फेस टु फेस दिनै अपेन खालामनो गोसो होनदों दा बेखौ जुदि हायोबा अमर सिंह ब्रह्म साराबो आंनिबा बेखौ एक्सेप्ट खालामनाया मोजां आरो एक्सेप्ट खालामनानै नोंथांमोना बाथ्राफोरखौ शेयार खालामलायदो डिबाइटआव फैलायदो बेनि उनाव स्पष्टखौ जोंनो रायजो राजाफोरनो फोरमायनानै होदो अब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन नङाबा ओरै थाखोमानानै प्रेस मिट होनानै ओरै थाखोनानै प्रेस मिट होनानै नोंसोरबो होनाय बैसोरबो होनाय गुबुनाबो होनायबा माने हारियाव ओरैबायदि मोनसे गोनो गोथो फैगोन सोरनिखौ लानो सोरनिखौ मानो बिदि जागोन मानोना नोंसोरो जाहैबाय मा जोंनि बर' समाजनि इयुननि एबा जोंनि बर' समाजनि सोलिफु ट्रेन्डिं जेनोखि थासारिफोरखौ नायबिजिरनानै हारिया बबे लामाजों थांगोन हारिया बबे अलखदाव दङ हारिया मा जानानै थांगासिनो दं बिनि सायाव खामानि मावगासिनो दं एबा मावगासिनोबो दङ एबा दिनै नोंथांमोनानो बेखौ दानानै होलांगोन आरो इयुनाव जुदि बिफद जामारोबा बिनि दायनिगिरियाबो नोंथांमोनानो जागोन हयथ' अमर सिंह ब्रह्म हयथ' सोरबा आबसु बा गुबुन दानि सोलिफु सरकार बे आरोना खिन्थु नंमारगौबा आरोना दा नंगौना नङा जोंबोथ' बारा मिन्थिया जोंथ' आइननि मानसि नङा थ' बिनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाया बिसोर आंथ' हारियाव मालाबाबो बिदि नांलाय खमलाय बुलाय बुसिखौ लुगैखाया आरो दाङाबाजि लुबैया जेन' माब्रैबा दिनै नोंसोर नुगासिनो दङ प्रेस मिटबो होगासिनो दङ दिनै मिडियाल' फैयो खिन्थु मानो एखे मोनसे जिरायलायनानै दिनै मानि थाखाय प्रेस मिट खालामनो हाया एबा टक जालायनो हाया खारन दिनै नोंसोरथ' बिपिएफनि मानसि नङा नङा दावराव दैखांनानै बिपिएफनि मानसि नङा अमर सिंह ब्रह्ममोना बिपिएफनि मानसि नङा होमबा नोंथांमोना दिनै एबसुजों ज' अबेबा मोनसेयाव दिनै दा दिपेन बर' सार बुंनाय बायदिनो हायोबा अमर सिंह ब्रह्म सार नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामदो डिबेट खालामलायदो बाथ्राया बेसेबां सिरियास बेसेबां रियेलिटिखौ जोंनो खिथादो आरो अब्ला जोंबो बिराद गोजोननाय मोनगोन बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय सारमोना जेखि मावा मानो हारिनि थाखायनो मावगोन सारमोना जेखि साना मानो हारिनि थाखायनो सानगोन सारमोना जेखि साना मानो जोंनि बिटिसि जौगानायनि थाखायनो सानगोन बेखौनो आङो आंनि गोसोनिफ्राय कामना खालामनानै नोंथांमोन बयनिबो जिउमाया गोलाव जाथों बिनि आङो कामना खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय थेंक इउ